जायाखै गोमाय थांदिनि थाफ्ला चावै कमरदि जोंनरदि सिनि मानथाय सिनि बंद करना चाहिए एसीए बिल को त्रिपुरा के लिए बंद करना चाहिए एसीए बिल को त्रिपुरा के लिए बंद करना चाहिए জাতীয় উপজাতি শান্তি সম্প্রীতির জন্য আমরা সমাধান করছে না করব না এই রাজ্যের ভূমি রক্ষার জন্য আমরা নাগরিকতা আজকের বন্ধে দলে দলে যোগ দেন मोदी जी हमारा आवाज सुनिए मोदी जी हमारा आवाज सुनिए मोदी जी आपका सीबी बिल हम लोग मानছি না মানব না मोदी जी आपका सीबी बिल हम लोग मानছি না मानব না अमित शाह जी आपका सीबी बिल हम लोग मानছি না मानब না अमित शाह जी आपका सीबी हम लोग मानছি না मानब ना नाइले संग्राम अताकरो फाइबाय दे बदल बदल फाइबाय दे अताकरो फाइबाय दे अबुकरो फाइबाय दे बदल बदल फाइबाय दे আজকে বনে দলে দলে যোগ দেন আজকের বনকে দলে দলে যোগ দেন আজকের বনকে দলে দলে যোগ দেন আইপিএফটি লং লিভ আইপিএফটি লং লিভ અને સાબ્રમ થાંગમાને નેશનલ હાઈવે સિની ગોરજી હેગબા ગોરજી લાયે આરો સિની શાંતિ બાजार પીએસ ની અંદર जों दाबो आरो जागाबा आसुग लाइजाक आरो नेशनल हाईवे आरक्षा दप्तरनि हयते हायकबा कबांगमा राजनीतिक सापेफोनो जे सरकार जे आमा पावारति तंगनाय बरखनो तिनि प्रेसार वइमानो बनि पर आबनो उइद्रा खायदि हनाय जों सीएबी नि एगेन्स्ट जों मुभमेन्ट खाय दंगनि जराबो राजनीति फायदानि बागै आमा हाय खाय दंगो नेशनल हाईवे न उइद्रा खायदि हनाय आबनि बागैनो जों कबांगनि मुसुंगो अब नेशनल हाईवे जिने आईपीएफटी रक्तिनि मुभमेन्ट नि बागै डिक्लेयार खायफ्रा जों साजाक दंगो इन एडीसी एरिया नि बिसिंगो जेकुनो हाईवे फोन दंथों रेलवे फोन दंथों ऑफिस फोन दंथों जेकुनो फोन दंथों अब 12 घंटानि बागै जों राज्य सरकार हेकबा राज्य समस्त जनगणनि थानिबा जों डिक्लेयार खायजाक दंगो तै पबकजाक दंगो तिनि बन शांति प्रिय भाबे आंदोलन सक्सेस खायनानि बागै सहयोगिता रनानि बागै ऑपरेशन रनानि बागै तिनि अबनि आउटारनि बायरेबो दंगो तिनि गोबांमा जानि जा कोनो प्रॉब्लेम टंका हंकाय दूधनि गाड़ी एम्बुलेंस हेकबा जेकुनो इमर्जेंसी गाड़ी कालबारी गाड़ी अमाहाय टंखांखाय जों अबनो याकारिनो रहरै दंगो आबनि बागै कोनो वानानानि गरै जों आन्दोलन खालाय दंगो प्रशासन अबसिनि उपर जदि हेरासमेन्ट खालाय दंगो हंकाय प्रेसार रै दंगो हंकांखाय आबनि विकल्प जों नानानि बागै जों सिद्धान्त नाजांनाय दाबो कोनो सिद्धान्त जों रैमाया आं कबंगनि मुसुंगो अमरसुर पार्टी हामनानि बागैया अमरसुर पार्टी नेता सानानि बागैया जों बिगिनिं निसिमे दाबो पर्यन्त जों आन्दोलन खालाय दंगो आगामी दिनाबो जों खालायनाय आबनि बागै लुकुरकनि थानियाव जों कबंनाय दिनै हाय जराबा जिनि बागै मनाक साल दिनै हाय जराबा जिनि बागै बेले वानामा साल आबनि बागै केबो तमथगियाबो केबो मोसालायाबो केबो मोनैलायाबो दिनै हाय जराबा जिनि बागै मनाक साल जराबा जों जत बाक्तके खरांति सानानि बागै आं जतनि थानियाव कबगैनो आं दिनै नरनि मेडियानि बिसिंति खालायै दिनै अर एलाकानि जत लुकुरकनो तैयै आं ननि थानियाव कबगो दिनै सिनि अ हाना संकुनि दिनै कसंनानि रैया अ हाना संकुनि दिनै बैनि बरकनि थानिबो नायकल नानि बागै जों याफारिमाया अ हाना जों कोनो दिन बैनि थानिबो बैनि याफावा जों याफानानि रगलाक आबनो जों थिया कुसुमगो जरावनो जों आन्दोलन खालाय थांनाय जिनि हाना रका खानाय बागै जों जत मानसा जों सभा खायनाय भारतनि पवित्र संविधान अब जदि भारतनि जत नागरिकनि जदि अधिकार दङ हुंकांखाय आनि अधिकारनि बागै आं खरांति सानानि आनि अधिकार जदि दङै दङ हुंकाय भारत संविधान जदि पवित्र संविधान जदि भारतवर्षनि जत नागरिकनि जदि अधिकार दङ हुंकांखाय अब भारतनि हेकबा तीव्र हास्यनि जत तीव्र साने अ हानि बुसारगनि अधिकार बासिनानि बागै खरांति सामानि जागाबो कोनो दिन बेनि बाबे जे कोनो क्रमे राजनीतिक खायजानि बागै राजनीतिक षড়যন্ত্রनि बागै राजनीतिक परिकल्पनानि बागै जे आन्दोलन शान्तिप्रिय आन्दोलन जदि याग दिवै दङ हुंकांखाय आबनि प्रतिबाद जों खायनानि बागै तियार दंनाय जत लोकरकनि थानिवनो दिनै तियार दंनानि बागै आं खबंनाय Hey!